आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाखिनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा दिनै आङो बोथोरखौ लानानै दिनै मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय। सासे आदाया ना माने अखा गैयिनि थाखाय ओरैबायदि दावराव जादों आरो ओरैबायदि खोथा बुंदों। दा नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोनगोन बा मिथिगोन बै आदाया मानि थाखाय दावराव खालामदों, मा दावराव जादों। स' नोंथांमोनाबो सानना नायलायबानो जाबाय बिथाङा मानो रागा जोंदों बा मानो बोराबदों। स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो बुजि मोनगोन। दा नायलांबाय थादो। बेफोर नोंसोरनि थाखाय एम्बु बंला मासेबो ओंखारनो हाया। मासे मानै ओंखारबानो नोंसोर बुथार बुथार जायो। माया अखा लेंहरगोन नोंसोर एम्बु बंला बुथार बुथार जायोबा? हा, दिनै नाय, इफोर फोथारा, इफोर खोथिया थिलिया मा कारनाव जों खोथिया फोनो हायाखै? साननानै नाय एसे। दिनै बैसाग मास थांबाय, जेठ मास थांनोसै, दिनसिम अखा थोबसेबो गैया। माला खोथिया फोगोन, माला गायगोन जों? बेनिखायनो एम्बौ बंला बुथारनायखौ बन्द' खालाम, बन्द' खालाम। रायखस माखा एसे बन्द' खालामथ'ब्रा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ नै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ, भिडिअखौ नायदोंबा आदाया मा बुंदों। बोथोरा सान्दुं गोसा खरां जालांबाय, हाफोरा रानजोबलांबाय, दै गैया थथिंबो खोथिया फोनो, माने सान्दुं गोसा बिराद। ओंखायनो माने आदाया मा बुंनो सानदों, बे एम्बुखौ जानायखौ बन्द' खालामनो थिनदों आरो ना। मानो होनबा एसे अखा हाबानो मानसिफोरा "ओइ, अखा हाबाय, दिनै एम्बु बुथारनांसिगोन" बिदि जायोना। बैखौ लानानै बियो आदाया रागा जोंदों। आरो दिनै बिथाङा खेथियक नालाय, माने एम्बु गाबोब्लासो अखा हायोनो, माने एम्बुफोरा अखाखौ लिंहरोनो। ओंखायनो बिथाङा बुंदों आरोना, माने एम्बु जानायखौ बन्द' खालाम होननानै। माने एसे अखा हाबानो मानो एम्बु जायो? एम्बु गैयाब्ला अखाखौ बोरै लिंहरगोन? इदि आरो आदानि रागाया। स' बेसेबां सैथो बेखौथ' मिथिया देस'। गोदो गोदायनि मानसिफ्रा बुङो बा जेनेबा एम्बुफ्रा गाबोब्ला अखा हायो होननानै बुङो, खिन्थु बेसेबां सैथो बेखौ मिथिजोबा। दे जायखियानो जाया मानो, नोंथांमोना एम्बु जानायखौ बन्द' खालामबानो जाबाय आरो बै आदाया नङाबा रागा जोंगोन। नङाबा आदानि सिगाङाव सोरबाफोर बुथारनाय खिथिबा आदाया गलाव लावथि लाना होसोनोबो हागौ दै। ओंखायनो एसे सांग्रां जा जाग्राफोरा। दोनथ'बाय।